अमो जों कन्टिनिउ मा खायने तानि के जों थानसानि बिसिंते ते बुबाग्रानो लगेरो माने बिसिंते जों यगमा मानाय अमो जों जतनो साइमान गोबांमा जोंनि त्रिपुरासानि बिसिङाव ताबोफोरनो बुबाग्रानि जे कनसेप्ट ग्रेटर त्रिपुरा लेन्डआव बुजिया मैथंनाय दङ जों बुजिर'रनो बागै जों जागा जागायाव ताबो एवारनेस केम्पेइन खायनायनि लामक दङ ताबो प्रोग्राम शिड्यूल नखानाय जोंनि अबजार्भार ताबो संजागै दङ ब्लक कमिटी खाजानाय डिस्ट्रिक्ट कमिटी खाजानाय YTF नि अंगै TWF नि अंगै त्रिपुरा नि अंगै अमाहायके थं आम साइगोनो जोंनि लीडर्स लामनायनि बागै ताबो तियार दं जों दिनै अहल मैक्सिमम 90% जोंनि यथ दङ नखा सिक्ला सिक्लि दङ नखा ब्लेखि खातमखा तानि के जोंनि फ्यूचर जोंनि भबिष्यत जोंनि ओ यथि दिनै जों साइमाखा जोंनि यथ किसु अंश पलिटिकली मेचुर यानि बागै गोबां इमां फुनुक जागै थंजाबै दंमानि रं जों बर'नो सचेतनता मारनाय एवारनेस मारनाय सिसारयै मातबनाय CPM अंथों कांग्रेस अंथों BJP अंथों आंसे सिगां सानाय रं जत साइथांखा गोदोमा बसर रङै ताक्सि गोरा 70 बसर रङै जोंनि हाव जों जोंनि शासन मा खालिया जोंनि बुबाग्रा तमा साबा जोंनि हा जोंनि शासन जोंनि हा जोंनि नायकल फां ओ जोंनि हा जोंनि नायकल फांनानि बागै जों दिनै ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नांगौ दिनै MDC साक बाय नायकल जाक आम साइ हनै निरक जतनो साइमानो किन्तु जों साक बाय नायकल सिमालिया विलेज कमिटी आवबो पेन्डिं खालायजागौ बर'नि सेक्रेटारि जोंनि गंनाय आंबो अमाहायके बायके सामोन खालायने दिनै जोंनि चेयरमैन कोनो बेलु करे जोंनि मेम्बार कोनो बेलु करे निरक जत साइमानो 93 निसिमे लगातार अमहाय ओ रूल्स नि मुताबिक ओ आइन नि मुताबिक न नॉमिनेट मेंबर चेयरमैन चंजागै चलै दं आफ्रो तो मोनसे डिस्टार्ब करे दिनै 2000 साल IPF फाइफोरबो अमहायके न बरक सं आफ्रोबो डिस्टार्ब करे दिनै दानि डिस्टार्ब बुंबा दानि डिस्टार्ब खायगा तारमाने जों मा बुजिनाय जोंनि 6 शिड्यूल नि जे रायजा दंमानि बनो बर इम्पोर्टेंट नया ताबंनि जे सरकार दंमानि आगिनि जे लाइथानाय सरकार दंनाय र बरक जोंनि 6 शिड्यूल न बेलु रया इम्पोर्टेंट रया 6 शिड्यूल नि मुताबिक जोंनो चालवनि नाया जोंनि रां पैसा गरै ADC रांमाया अमत चलायनो दङ हानि बाङै जोंनि यथ जे बुबाग्रा सामानि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नि चबाव जों ताबक बुसकांनि बागै तियार मातबनाय तंनानि नांनाय जोंनि कुनो उपाय गरै दिनै जों बुजालायो तंजालायो त्रिपुरासा बाय त्रिपुरासा तंलायो बुलायो मांगो अमसबानि कालचार बा लाइथांनाय सरकार गोदोंमा चालवनाय नि कालचार जों हाजालाय सिमालिया आर्थिनि बुबाग्रानि कनसेप्ट बाय जों थानसा हामजा लाइमोन तबनानि बागै जेसो कक्सादि तेगु बरक ताबंके जोंनो सुलु मानै बुबाग्रानि दल के बुलाया दल हाय हनेसि उल्टासि जोंनि त्रिपुरा मोथानि ऊपरसि तवलायखा बुलायखा गोसो केसरो जाखा निरक जतन साइमान ओ यागनि यवनि लामा गायसनो जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड मानि नांनाय अमो जों बारबार न सानि नांगो ते सावै गथानाय निरक जतन नखना जे बुबाग्रा बोर्डनि सकां जे सामानि बबसो डेलिगेट खायखा बसो सैक्रिफाइस खायखा बसो दफायनि बाङै ब सामन खायखा निरक हिसाब खायने दिनै जोंनि बुबाग्रा निरक जतन साइमानो जानानि नंनानि कुनो अभाब गरै जों किसा मासा
नाव फासी चामंग नंग किसा कहा मासा खाए के जोतो न साव तिनी ले राजा चामंग के मासा गराला हाय हने किंतु वांचोई नायदि बोबा गराचिनि बागै सामंग तांनानि बागै साया मंगया खलायगै और एकता पर्यंत यांबो सामंग खाय यांबो पांचता के पासाव अमा हायके चिनि बोबा गरा दफानि बांगै सामंग खाय तिनी पोस्ट पोजिशन नि बा उंक्लागो बो रुफ्रेया ते बइनो बो तारफ्रे दिखनि चाव तिनी चंगनुखा पृथ्वीनि अमा हाय कोइसा लीडर करै जे बोबा गरा हाय डेडिकेट सैक्रिफाइस खायमाना जा तिनी आसे बोरां खरस खायै दफानि बागै जों किसा मासा बहक साखेबो हाया साया ओंखैबो माइमासे ओंखैबो बोसानन लेखा फोरोंनानै बागै टिउसन फी रमालिया ओंबो नैनि स्कुल एडमिशन रमालिया ओंबो जतन बुबाग्रानो फन खायले आज पर्यंत बुबाग्रा कइसानो मागन फिरोया खदै फुबु फुनोया ख चिनि बुबाग्रा ताक्सिक जरा चिनि दफानो ब बेट्रेट खाया ख किन्तु आइगिने जे गोबांमा नेता खाय थांनाय र बोर्डनि सिगां कक सामानि जुदा पाइमानि उल जुदा लॉकडाउन पीरियड चिनि बुबाग्रानो गोबांमा लुकुर साइज सालायखा निनि माइमासे निनि नाव फायनायनि बागै रांगोरै निनि ट्रिटमेन्ट खायदानि बागै बायरे थांमानि फिरमालिया ओ जरावो बुबाग्रा जे प्रप्रनो बैनिसाय सिगांखे सुबाव तिनी अन्यान्य नेता गनां गनां दंनाय र तिनी बुबाग्रानो कनसेप्ट नो बुसियाख तिप्रासा बाय तिप्रासा सुबा लायनायनि बागै कक साखा हिके गोबांमा लुकुर गोबांमा तिप्रासा र हाय हनै साव आंबा रां गोरै सुबा माया बुबाग्राले रां गनां कुटि कुटि माले सुबा माव हाय हनै साव बुबाग्रानि कनसेप्ट किन्तु बहाया निनि 1 टाका दं हांके 10 पैसा सुबानाय नों 100 टाका हांके 10 टाका सुबानाय बा 1 टाका सुबानाय जोंनो हमले नों तानि लुकुरनो सुबाया बुबाग्रा चिनले रां गोरै हांके 100 टाका ले दंना बले हिंसों 100 टाका तो दङ 1 टाका सुबादिता हाय हनै हो गे बुबाग्रानि ओ कनसेप्ट बाय जदि जों सले खाहिके जों तिप्रासा तावफोरनो हाया जाया हांके 12 लाख तिप्रासा दं हिंजो तो सालाय खक्सा तो जतो सुबा मावो गे खक्सा रखेसि 12 लाख ए अमा हाय कनसेप्ट तो बै चिनि बुबाग्रा खानसानि बिसिंति दफानो फियावनानि बागै फायदों तिनि अ जागाव गोबांमा लुकुराव बुबाग्रानो पलिटिक्स खायनानि बागै फायनै साव तिनी पॉलिटिक्स खायनि बागै बआसो इंटरेस्ट खांखे कांग्रेस दंमा खामो कांग्रेस स्टेट नि प्रेसिडेंट बुमाजा प्रेसिडेंट नि जे बाता 5 लाख पर मंथ ऑनरियम माउ मेरो सिरिसि सिया साइमेया बैके प्रेसिडेंट को सेलाय सितम कांग्रेस थांखे मेरो जगन नगो कांग्रेस प्रेसिडेंट सेलाय दंहा फुहि पत्रिकाव गोबांमा काव बेजित सिंह बाय नेने सुदिराय बर्मन सेलायो नेने तामो सनाय लखि नाग बाय नेने ताक बिजसकांति बिसा सेलायो ओ 5 लाख नि बागै बुबाग्राले बन लाथिरो ओइसे फाइको तिनी ब पॉलिटिक्स हामजा खांखे बीजेपी बो खायमा खमो बीजेपी खायो तिनी केंद्र मंत्री तमा खमो राज्यसभा नि एमपी तमा खमो तिनी बतानि थायाबा दफानि बागै तो फसी ताक फसी निनि तिप्रासा नेता र बुबाग्रानि एगेन्स्ट कक साइटन ख पॉलिटिक्स नि बागै सि फायु तिनि न मुबाइखा खमता फाइमिन या गोला न सीएम रखा ब पावर न हांजा हांके ब तिनि तंमा खमन सीएम ब पार्टी सनामनि तिनि प्रेसिडेंट पोस्ट बो बनाया बिगिसानो रय रखा तो फसी चिनि जे एमपी तंनाय र ताक रेबादी त्रिपुरा बुबाग्रा न बार एटेक खाय बुबाग्रा सालसा रिप्लाई रखा रवानि बाद दंखा
musuya titi phano bo masakha tini je bobagra no hoi tongmani o jaga bobagra ma khama BJP rogono Lok Sabha o vote basanani bawe kwbangma times offer khaikha basadi hone tini bobagra thangwi ma khama BJP ni MP ngoi tongma khama even kendra mantri ngoi tongma khama আজ পর্যন্ত নিরব নাইবি নাইবি যে bobagrani samang tangmani boni performance নিরব নাইনে নর্থ ইস্ট ni kwbangma state ni leader rok tabo bono follow khaina tong even kendra mantri ni borok rok neta rok bono follow khaina tong sung tabo wansok thai tei khasi thai sini bobagra hai leader mangoi porjonto তিনি जों बाक्सा बाक्सा बर' लगेरनानै मोसौ जायो एकदम 70 বছরनि यागुलो सिनि ओ बोबाग्रा हाय नेता निरब नायै नाय इभेन ऑल इंडिया वो ओम हाय नेता निरब नुसिनो याखानाय जे दफानो सामंग दफानि बागै सामंग खायमानाय जा ओ सिगाङाव खरकसा अफिसार साव फन बाय जों बोबाग्रानि लगे थांलायमानि राजबारियाव थांनाय हे ओ सिगाङाव हठात के थांलायमानि बोबाग्रा साव चलो सबल सिंह एरियाव थांलायनाय होननानै आं सायनाया सबल सिंह एरियाव आइपिएफ नि सापर्टार 18 जना बोजागमानि इलेक्शन पाइद्रव नगराव तासि जाखा कपालाव ताजाखा अमहायमानि 2 मास कामानि यागलो आइपिएफ तिरो बनि सापर्टार न सरकार कमतुई पर्यन्त खक्सफन चुबालिया बरनि सरकार कमतुई बर बार निनि बरनि राज्य मंत्री उपजाति कल्याण मंत्री त्रिपुरा मंत्री मेबार कुमार जमातिया नि थानि थांलायखा एमसी देबरमानि थानि थांलायखा तैबो गोबांमा मंगल देबरमा आइपिएफ नेता बनि थानि थांलायखा खक्सफन चुबा जागलिया गे बोबाग्रा बाय कमते खायखा बर बोबाग्रा जों तो हाय माने खक्सफासि चुबा मालिया जों किसा चुबाग्रा दे हाय हेनै बोबाग्रा न फुन खायखा हेनो बोबाग्रा गसे जा आं आप्र सायमाया आजागा थांनाय थांगै आप्र जना मिलेबै 2 लाख टाका रय गायफिखा गे ओ खरकसा बरक सोंबोआ न नरक एडीसी सरकार फायो एडीसी नि रांबायबो रमामले हाय हेनै जों एडीसी नि रांबाय अम हायके रमाया दानि हिचिनि फान करै किसा रमाबो हाफान आसो गोबां रमाया हाया साया दुदसा माहायरावबो जों सुबावै दं ताबक सुगरा गोबां मा जों सुबालाहा हाफान अम हायके अन दा स्पट रवानि फेसिलिटी करै आं साखा पकेटनि रां सोबाय बोसोर बोबाग्राले रमासिनाय ओ अफिसार वान आदा इंगे आं साखा बद्द फानो हामजागमा बागैसि बर मन्त्री बिंया निने तामो सनाय कोनो अमबो रां बते कोनि ऑफिस नि होइते नावै रमनाय ता बिंया बबनि पकेट नि रखा हाय ओ ऑफिसर ब्लाइ नि वान आदा ग्यां मासाव दफानो हामजागमानि बागैसि बजे तंमानि फानो रनाय हि गसे बनि ओन कैपेसिटी बो बार साव ओन कैपेसिटी बरनाय हायने रयबो दङ सारा त्रिपुराव निरक जतन सायमावो कोरोना माजां बायै गोबांमा हस्पिटाल ऑक्सीजन नि क्राइसिस उनखा ऑक्सीजन कंसंट्रेटर करिनि बागै गोबांमा आमसायो ऑक्सीजन माया उंगै थैबायमानि प्रमाण गोबांमा आमसायो उनखा बोबाग्रा तंमालिया बनि रांबाय पाइना हखा दिल्लीव पाइते फेरि ताबो दंख जे जागा नांखा के बोबाग्रा थांगै रयो जों आं निजेनो बोबाग्रानि लगे थांगै बा आं जोंनि वाइटिएफ नि तंगो किसान बरबाय थांगै कयटा जागायाव जों ऑक्सीजन कंसंट्रेटर बागै रखा कम से कम 10 कोटी नि रां खरच खायै बोबाग्रा ऑक्सीजन कंसंट्रेटर बाखा कोनो सरकार बिया
bo chini tiprasano hamjangmani bagui সরকারনো পর্যন্ত সাহায্য খাইমানি কারণ সরকারনো আরো সাপোজ রনি তাকারজলা হসপিটাল চিনি খমলংনি খেরেংবার হসপিটাল আরো সুবা খাইগে সেবা সুযোগ মানাই দা সেবা ফেসিলিটি মানায় চিনি তিপ্রাসানো মানায় আমাকে বাজলবাড়ি আমাহাই আমসাইরবো অক্সিজেন কনসেন্ট্রেটর হেনবার খাইরলাই উপকার মাইখা গে আমাহাইকে নিজেনি পকেট ni rang sebai bobagra dofano mothangna ni bagui jobab khai tongmani jagao sini tiprasaro tabo phone bobagra ni o concept no busiake haya sawi tongko hani bangai ang koi musu sini je tabo YTF khajanai ro ba khajaya tongnai yo tongnai ro sun tabo awareness campaign seinai chini greater tipraland te chini thamchane je imang gobagrani koktumano pidna ni bagui niro logero baidi tane ke tabo kwangma na politics na business na tabo snai family mahaike kesai tongnai kwangma tong drugs awi busuyo laiwe na dofani hanai na ব্যক্তিগত hanai na nog phung hanai oma haina busini YTF rok bhumika mananai jaga jagao gobangma tabo drug use khaimani poriman bangoi tongo banglu o sekango seng kaisa seminar ro seng tothoma kha blai e ma sungsa one day of only 5% drug use khai siniti prasaro ke 95% जों दफानि बागै सामं खायनाय हिनि वानसौ दफा हलायो दफानाव मोथांनानै बागै कक सालायो अ जरावो बाक्सा एंके ड्राग यूज खायै केफेके निजिनि लाइफ तो हालिया न हालिया फैमिली बो हालिया अ माहायके तंनाय दं बरंबो जों मा बुजौनाय काउन्सिलिं मा खायनाय सिनि YTF रो बनो भूमिका मारानाय तानिके सिनि YTF उनखा आचा दफानो संसानाय हनै bobagra songoi romani chini YTF je jaga maya ikhangke teike bumaya जों chini bobisoni bangoi podni daron khainai bobagrani bisintui ungkha youth YTF hanibang जों boskangni program ni bagoi tiarma tonai boskangni chobani bangoi tiarma tonai boskango je bobagra instruction dawo amasung follow khaima solenai taboni je thanchani mari tongmani no जों teibo krang ma khlaine thancha tongkhangke जों tani possible mia khanai ba tabok se jora emon kuno itihas kori je thancha ungoi choba khaioi success ngyangmani jotoni choba khai khangke thancha angke ma tini Tripura bo nokjakha nini जनशिक्षा आंदोलन हे दसरा देर खाइमानी आफ्रोनि सिमी मोटामोटी थुं आमसायो उसको लुंखा मोटामोटी आफ्रो थांसा अंगमानी बागै बनि फल बनि यागोलो थांसा मुई चबा खाइखा जों एडीसी मांखा टिउजेस नि नेतृत्वे थांसा मुई चबा खाइखा जों एडीसी मांखा ता ओ एडीसी वो बुध बासा लाइवे ताबो आं सीएम मुंगु ठीक बहायके ताबो जों थांसा उंगै जबा खाइखांके जोंनि ग्रेटार टिप्रालेण्ड मानाय ओ ग्रेटार टिप्रालेण्ड मानानि बागै जों आसो कलमा संग्राम खायनायनि नांगिया तानिके जोंनि बोबाग्रा अमाहाय लिडार जे दायतिनो कारिवै तो मानायजार लिडार जों बनो नायनाय खायके जों साधारण लिडार हायके दंनाय गोबां मा बर' bobai kisa close hangke ne mane bobagra no sagna yang itu mana kintu bobagra ne thani wo je agi ni itihas lai bumar wo sujak to mani hai tabo go sangho boni thani wo ashrik dan tongo je boni kok no khamani omok gubei namui thang tabo sujura je boni kok samani nangya simya ko niro follow khai dai bobagra tmasa bo ungu gothobu hani bangai ante goba kok sari musuya especially chini your day bray ointment
teibu strong mangnai tani ke boroni bhumika dophawo participation bangya hingke जों बोसकांगो आगावमाया जोंनि MDC जोंनि हा हिंखे मादारलेण्ड हजागले महारानी हिरावती निनि त्रिपुरा सुंदरी हजागो बनि चबानि फ्रनि सिनि जोंनि ओ बुरै राव हिंखे माने तामसनाय बुरैनि हा हनि हजागो मादारलेण्ड हनि हजागो इंगे जोंनि बुरै रावबो मा सुनाय अमो आमानि हा सि हजागो बुफानि हा हि हजायो इंगे जोंनि ओ आमानि हा न रखा खायखानि वो जोंनि बुरै राव तैबो भूमिका मानानाय निनि त्रिपुरा सुंदरी जे चबा खायफ्र जोंनि राजा राव गिरिजाखाफु आफ्रजराव गिरिजाखा हिंखे सैन्य सेना तंनाय राव जे प्रतिपक्ष जुदुरनि फायनाय राव न आसल दरके गिरिजाखा जत सि बनिबो मोखना बरनिबो मोखना खाकेसि गिरिजाबाय ओ जराव रानी हिरावती साखा जों जुदुरयबो थैनाय जुदुरयाखेबो थैनाय दुइटा अफ सम्बत बमनो सिलेक्ट खायनाय हायहनै सिंहा जों जुदुरयाखे तंखेबो थैनाय जुदुर हांखे तो थैनाय किन्तु जितिवानि चान्सेस दङो जितिका हांखे जों थांनाय हायहनै हां किन्तु जुदुरया हांखे तो जितिवानि मुख करिखा मा थैसिनाय जुदुरखले पाइखांखले जों थांनाय हायहनै साहा गेबनि सैन्य सेनाराव जतनो तिया रंबायहा रानी निजेनो हिरावती निजेनो जुद्धनि मैदान नखावै लेट खायै जबाखाय गे पाइखा आफ्रनि सिमे चिने अमो मादारलेण्ड हनै हजक इंगे ताबक सिने ओ मादार जे बोरै बुमा तंनाय र सिकली तंनाय र बरनि भूमिका अमा हायखे चिनि रानी हिरावती हायखे निरावबो मावा सुनाय जे चिनि हान रखा खायनायनि बागै ताबक ते कुनो ऑप्शन करिखा सलारक जे फाइ खायमेनि खायथं हा बनो जों लगे मारना जों MDC बोसकांगो जबा खाया हिंखे जों तलक अमा हायखे कमरै थांनाय हायबाङै जों जुदुरावै गप्लाय इंगै हायहाय बासा फिनाय अमा हायखे जों मावा सुनाय तानिके जों तं हायखे पाइपेनाय तलक 70 बছর तो पाइहेनो इंगे ताबक अमनो पाइथाक लामा बोबाग्रा जेहेतु फाइट दंगो आसो नेता काहामा दंगो ओ जागाव जों लगेरवै बनो बनि फानो तेबो बारे रखेनो जों गप्लायगोनाय आसो सावैनो आं कक अरन मोथाका त्रिपुरा मथा आयलकथों बोबाग्रा आयलकथों